हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। आपकामिं रिजाल्ट बेनो जाबाय आसाम पुलिस एभिइउबि कनस्टेबल 2001-34 एन्ड एपिआरअ रिजाल्ट्स बेनि बागै जों एक्सपेक्टेड काट अफ सावरायसिगोनलाय आरो आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा दासिमबो चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै बड' जब इनफ' अफिसियेलाव नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय। गोबां साख्रिनि आपडेट मोनगासिनो दङ आरो मोनबाय थागोन। दा गोदान एप्लाइबो जागोन 2023 आव नोंथांमोना 10,000 नि खाथियाव भेकेन्सि मोनगोन एसआइखौ लाफानानै कनस्टेबलखौ लाफानानै। दा बिदिब्ला गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल साइटआव एन्ड गासैबो जोङो काट अफखौ नायगोन जे बेसेबां थांथावना। जेब्ला अफिसियेल साइटआव फैगोन अब्ला दासिमबो गोदान रिजाल्टनि बागै फैयाखै, नाथाय नोंथांमोना 25 जुननि सिगां मोननायनि चान्सआ दङ। बेनो जाबाय रिजाल्ट्स आपकामिं गासैखौबो होखाजोब्बाय, एसआइखौबो होबाय, कमान्डो होबाय, बेनिफ्राय जास्ट फैनांसिगौ एपिआरअ, बेनिफ्राय एभिइउबि कनस्टेबल जेराव नाम्बार 5 नि बाइबा थागोन आरो बे बाइबाखौहाय माबोरै पास खालामनांगौ बिनि सायाव भिडिअ नायाखैब्ला नोंथांमोना बिनि सायाव भिडिअ नायाखैब्ला डिसक्रिपसनाव मोनसे भिडिअ दङ, थांना नायहैदो। बेयाव नोंथांमोना माखासे बाइबा टेस्टखौ बोरै मोनो, बोरै पास खालामनो हायो बिनि सायाव भिडिअ नुनो मोनगोन। दा बिदिब्ला जों गिबियावनो एपिआरअनि काट अफआ बेसेबां थांथावना बेनि सायाव जों बेयाव डिसकास खालामसै। जे नोंथांमोना जायफ्रा गोबां रिजाल्ट्स नेगासिनो दङ फैथारसिगोन, बारा गोबाव गैला। दा जास्ट नोंथांमोना रेडि जादो बाइबा टेस्टनि थाखाय। दा बाइबा टेस्टआवबो सर्टलिस्ट ओंखारबावगोन नामा, काट अफ लांगोन नामा बिनि सायाव दासिमबो क्लियार जायाखै। नाथाय कमान्डोखौ नायोब्ला लांनायनि बादि लामायाव थांदों, जे दाखालिबो सर्टलिस्ट खालामबाय नालाय। दा बेखायनो नोंथांमोना रेडि जादो, बेनिफ्राय बाइबा टेस्टखौहाय प्रेक्टिस खालामबाय थाबानो जाबाय माबोरै पास खालामनो हागोन एबा हाया। स' बिदिब्ला बे नाम्बार 5 खौ नोंथांमोना जाहाथे मोजाङै मोजां पास खालामो बाइबा टेस्टआव, मानोना बे नाम्बार 5आ जोबोर इम्परटेन्ट मार्क्स। थ' बे जास्ट 1 पइन्ट एबा 1 मार्क्सनि थाखाय थालाङो। बेखायनो बे नाम्बार 5आव जि हायो नोंथांमोना गोसो होनानै 5आव 5 लादो, अब्लानो साक्सेस जागोन। स' बिदिब्ला एपिआरअआवहाय बेसेबां काट अफ थांथावना जों माखासे सिलेक्सन प्रसेसखौ नायनोसै, फैदो। दा लोगोफोर बे जाबाय नटिफिकेसनमोन, बेवहाय एक्सट्रा मार्कबो दङ, बेखौहाय लास्टावसो सेलेक्ट खालामगोन जेब्ला फाइनाल लिस्ट ओंखारो। सेकेन्ड डिभिजन बा 2 मोनगोन, फार्स्ट बा नोंथांमोना 3 मोनगोन एन्ड 75% बारा दङबा नोंथांमोना 5 मोननाय जागोन। स' बेनिफ्राय एनसिसि दङ, एनसिसिआव नोंथांमोना एबिसि दङब्ला 5, 3, 2 थ' नोंथांमोना बेबादि मोनगोन। जोबोर मोजां खामानि होयो लास्टाव फाइनाल सिलेक्सनाव। बेखायनो नोंथांमोना एनसिसि लायोब्ला जोबोर मोजां चान्सखौ मोनगोन फैबाय थानाय समाव। दानिया जों बेयाव नाम्बारखौ नायोब्ला एग्जामा नोंथांमोननिया जादोंमोन मेक्सिमाम 45 नि, बेनिफ्राय फिजिकेलाव दङमोन 40, एनसिसि एकाडेमिक लानानै 10 दङ, बेयाव खायसे मोनगोन खायसे मोना, बेनिफ्राय अरेलावहाय 5 दङ। थ' जों अरेलखौ लाथ'वा, जों नेक्स्टआव लागोन। दा नोंथांमोना सर्टलिस्ट खालामजानो हागौ बा नोंथांमोना थांनो हागौ। दा नोंथांमोननि फिजिकेलाव आं 30 लाथ'बाय, मिनिमाम 30 लाबाय, एग्जामाव आं 32 लाबाय। स' बेखौ नायोब्ला नोंथांमोननिया 62 ओंखारहैना दङ, बे जाबाय कमन। दा बे कमन आरो बिनिफ्राय एसे बारा जानो हागौ, मानोना एसटि हिसाबै दानिया एसे गोजौ थाङो काट अफ, नाथाय एसेबांबो थांनाय नङा मानोना एपिआरअआवहाय एसेबां केन्डिडेट गैयामोन। स' बेनिफ्राय एक्सट्रा लानानै 64 ओंखारहैबाय, प्लास नोंथांमोननि बाइबा लागोन, अरेल लागोन। दा नोंथांमोना बेखिनिखौ मोनदों 64 प्लास एबा 65। स' नोंथांमोना 65 निफ्राय एसे बारा थांगोन, 68, 69 थांथारोब्ला थ' जायफ्रा बेबादि मोननाय दङ सेफ जनाव दंथ'यो। आरो बेनिफ्राय बाइबायावहाय नोंथांमोना 5 नि गेजेराव हमना ला 4 एबा 3 मोननो हागौ। स' बिनि सायाव नोंथांमोना नेक्स्टआव मोजाङै गोसो होदो बाइबायावहाय 5आव 5 लानो। स' बेनिफ्राय फिमेल केन्डिडेटआ नोंथांमोना बेयाव आं 27 लाबाय, बेनिफ्राय एग्जामाव 32 लाबाय आरो लोगोसे नोंथांमोना माखासे एक्सट्रा मोनगोन लास्टआव। दा बेयाव हमना ला नोंथांमोननिया कमनाहाय 59 एसटि हिसाबै। दा 59 निफ्राय 60 थायोब्ला स' नोंथांमोना सेफ जनाव दङ एसटि हिसाबै आरो बेनि एसे बारा थांनो हागौ। आरो लोगोसे बाइबायाव नोंथांमोना मोजां मोजां लादो, अब्ला नोंथांमोननि काट अफआ 64, 65 नि गेजेराव थानो हागौ। बेनो जाबाय हिन्जावफोरा। थ' बेनो जाबाय लोगोफोर एपिआरअ लेभेलाव। स' दानिया जों फैबाय एबि एन्ड इउबि कनस्टेबलाव, जेराव दाखालि नोंथांमोना एग्जाम होखांबाय आरो बेयावबो अरेल दङ नाम्बार 5 नि। दा बेयाव माखासे डिस्ट्रिक्ट वाइसआव भेकेन्सि दङ, बिनि काट अफआ डिस्ट्रिक्ट वाइस थांगोन आरो नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। स' बेनिफ्राय बेयावबो एक्सट्रा दङ, इउबि लेभेलाव एक्सट्रा मार्क दङ एकाडेमिक लानानै, पार्सेन्टखौ लानानै, नाथाय एबि लेभेलाव गैया। दा इउबि आरो एबि बेयाव डिफारेन्स थांगोन, काट अफआ आलदा आलदा थांगोन। स' बेखौ नोंथांमोना उनावहाय मिथिसिगोन। दा बिदिब्ला जों बेयाव नायनोसै, फैदो बेसेबां काट अफ थांथावना आरो बेसेबांनि एग्जाम जादोंमोन। दा एग्जाम होनाय लोगो लोगो नोंथांमोनाथ' मिथिखायो अनलि 45 नि एग्जाम जादों। फिजिकेलावहाय नोंथांमोनाहाय इउबि लेभेला 40, बेनिफ्राय एबि लेभेलावहाय 60 दङमोन। स' बिदिब्ला
बेसेबां काट अफ थांथावना दाखालिजों सेम टु सेम थांगोन नामा बा एसे खम जागोन नामा दा पार्सेन्ट हिसाबै नोंथांमोना मोनदों सेकेन्ड डिभिजन बा 2 बेनिफ्राय फार्स्ट डिभिजन बा 3 एन्ड 75नि बाराबा नोंथांमोना नाम्बार 5 मोनदों दा लोगोफोर जों गिबियाव नायगोन बेनो जाबाय कनस्टेबल इउबि हिसाबै मेल एन्ड ट्रान्सजेन्डार एन्ड फिमेल दा फिजिकेलाव 40 दङ एग्जामाव 45 एक्सट्रायाव 10 बेनिफ्राय अरेलावहाय 5 दङ गासै 100नि दङ बे इउबि लेभेलाव दा बेसेबां थांथावना नोंथांमोननि एक्सपेक्टेड काट अफ बिनिसाय एसे खमबो जागोन बाराबो जागोन दा बिदिब्ला जों मेल केन्डिडेट जों गिबियाव रायलायगोन बेनिफ्राय जों नेक्स्टआव फिमेलखौ रायलायगोन दा मा खालामनो डाबल लिस्ट फैयोब्ला काट अफआ गोजौ थाङो आरो नेक्स्टआव माबादि फैयो बेखौ जों उनावसो मिथिसिगोन दा खायसे साख्रि मोनखांबाय आरो साख्रि मोननायनि लिस्टआ फैबावोब्ला दा बेनो माखासे इस्यु जागासिनो दङ दा बेखायनो आं सानो जाहाथे फैयाब्ला मोजां मानोना बयबो चान्स मोननांगौ दा फिजिकेलाव जोङो मिनिमाम 30 लाबाय हौवाफोरखौहाय इउबि लेभेलाव एन्ड एग्जामाव जोङो 45नि गेजेराव मोनसे बेयाव जायखिजाया लानोसै हमना ला जोङो 36 लाबाय जों बेयाव अके जास्ट जों 36 37 लाबाय बेनिफ्राय एक्सट्रायावहाय मिनिमाम 2 मोनो जों 2 लाबाय प्लास खालामबा नोंथांमोनाहाय 68 मोनो 68 69 बे मोनसे कमन नाम्बार बेनिफ्राय आरो बाइबा थागोन अरेलावहाय मेक्सिमाम 5 नालाय बेनि गेजेराव नोंथांमोना हमना ला 3 एबा 4 मोनोब्ला स' नोंथांमोना 73 एबा 74 मोननायनि चान्स थायो आरो स' बिनिफ्राय नोंथांमोना 73 एबा 74 मोनोब्ला सेफ जनाव दं होनजायो आरो बेनि एसे खमबो थांगोन बाराबो थांगोन बाट नोंथांमोना 70 प्लास बा काट अफ फैनायनि चान्सआ थागोन बेनो जाबाय इउबि हिसाबै बेनिफ्राय हिन्जावफोरा एसे खम थांगोन नोंथांमोना टेनसन लानाङा जास्ट 68 69 आव थांनायनि चान्सआ दङ स' बिनिफ्राय जोङो एबिआव रायलायगोन दायो एबि होननाय लोगो लोगो जोंहा फिजिकेलाव 60 दङमोन नालाय बेनि गेजेराव 52 लाबाय एग्जामाव 36 लाबाय बे जाबाय मेल केन्डिडेट बेनिफ्राय आरो लोगोसे बेयाव ओंखारबाय जेनेबा 88 ओंखारबाय बेयाव एक्सट्रा पार्सेन्टनि थाखाय गैया नालाय जास्ट 88 ओंखारबाय बेनिफ्राय नोंथांमोनाहाय 88 एन्ड 89 कमन नाम्बार जाना दङ बे जाबाय नोंथांमोननि स' बिनिफ्राय हिन्जावफोरनिया एसे खम थांगोन बाट नोंथांमोना टटेल लानानै 89 एबा 90 मोनोब्ला फाइनाल लिस्टआव थांनायनि बाथ्रा दङ स' नोंथांमोना फाइनाल लिस्टआव थांनायनि चान्स दङ एबि लेभेलाव हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा खम थांगोन बिनि 5 एबा 8 9 10 खम थांगोन अके बेनोसैमोन दिनैनि आपडेट थ' बेनिफ्राय आसाम पुलिस गोदान रिलिज जागोन ना जाया गोबां नेगासिनो दङ गोदान रिलिज जागोन 10,000नि खाथियाव भेकेन्सि फैगोन बेनो जाबाय आपकामिंआवहाय जेरै थागोन एसआइ थागोन बेनिफ्राय कनस्टेबल थाबावगोन एबिइउबि थागोन बेनिफ्राय गोबां रोखोमनि नोंथांमोना भेकेन्सि मोनगोन स' बेखायनो बयबो रेडि जादो आरो दानिफ्राय एसएसएलसि पास जानाय एचएस पास जानाय नोंथांमोना फंबाय बिनानावमोनाबो बे पस्टआ एप्लाइ खालामनो हागोन दा बेखायनो माब्ला आसाम पुलिसआ नटिफिकेसन होयो बेखौ नेथ'दो जानो हागौ जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर बे समावहाय होनो हागौ बेनिफ्राय रिलिया 2023नि फेब्रुवारि मार्चआव जानायनि चान्स थायो मानोना फेब्रुवारि दानावहाय बांसिन रिलिखौ कन्डाक्ट खालामो दा बेनिसिम लोगोफोर लेटेस्ट आपडेट आसाम पुलिसनि एक्सपेक्टेड काट अफ एन्ड रिलि